नोंथांमोना केमेरायाव सावमु सेबखांजानो मोजां मोनो नामा? मोजां मोनोब्ला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्ला बारुलभुटान सिमना ओनसोलनि दारागाव दावबायथिलियाव दावबायारिफोरा दावबायनो फैनानै गावनि गोसोखांथिनि थाखाय केमेरायाव सावमु सेबखांनानै लानो सानदोंब्ला लानो हागोन। मिन्टु रामसियारि आरो इमेल कुजुर बिथांमोनहा बे सावमु दैखांसालिखौ दारागाव दावबायथिलियाव दावबायारिफोरनि थाखाय दिनै बेखेवदों आरो बे सावमु दैखांसालिखौ बेखेवनानै होयो दारागाव डिरिं कपारेटिभ ससाइटिनि वार्किं प्रेसिडेन्ट जगदीश रामसियारि बिथाङा। नोंथांमोना बे सावमु दैखांसालियाव गुबुन गुबुन खसाब मोननायजों लोगोसे बायदि खसाब गाननानै मिथिंगानि समायनाजों गरायाव गाखोनानैबो सावमु सेबखांनो हागोन। दिनै बेखौ फोरमायनो नागिरदों जे आङो जोंनि जि दारागाव डिरिं जि कपारेटिभ ससाइटिनि दैदेननायाव जि जोंनि दारागाव डिरिं पिकनिक स्पटनि बानजायनायाव दिनै जों बेयाव दावबायनो फैनाय दावबायारिफोरनि थाखाय मोजां सुबिदानि थाखाय मोनसे जोङो गरायनि जि साफारि गराय गाखोनानै जि दावबायारिफोरा गिदिङो बा बेरायो बा फट' लायो बिनि सुबिदानि थाखाय दिनै जों मोनसे बेयाव गरायनि जि साफारि होननाय बे माने कार्यालयखौ जों दिनै बेखेवदों। दा बेयाव दावबायनो फैनाय दावबायारि बिथांमोना जाहाथे गावसोरनि गोसो खुसि बायदियै गरायनि बिखुङाव गाखोनानै फट' लायो बा गरायाव गाखोनानै बिथांमोना एसे दावबायथिङो गाव गावनि गोसोखौ जाहाथे रंजानाय मोनहैयो बिनि थाखायनो बे सुबिदाखौ दिनै लानाय जादों। बेयाव फैनाय दावबायारि बिथांमोना जाहाथे बयबो गोसो गुदुङै बयबो रंजा बाजायै जोंनि बे गराय साफारियाव जाहाथे बयबो सिनेप लायो सावगारि लायो आरो दावबायनायनि थाखाय जिखिनि माने खाबु बे खाबुखौ जाहाथे बयबो लायो आरो। दा बेयाव सिनेप लानायाव सासेयाव 100 रांनि मोनसे माबा लानाय जादों फिस। बेयाव खेबसे सिनेप लागासेयाव सासेयानो जा सानैयानो जा खेबसे सिनेप लागासेयाव माने 100 रांनि मोनसे प्राइस बा मिनिमाम मोनसे माने थिरांथा होनाय जादों। उनावहाय पर्यायक्रमे माने बिनि फिसफोरखौ बोरैहाय माने लानाय जागोन बेखौ उननि पर्यायाव बुंनाय जागोन आरो 100 राङै लानाय जागोन होननानै फोरमायदों। दा बेयाव बांसिन माने जोंनि बेयाव हाजोआरि माने खाथियाव नांजाबना थानाय भुटान बर्डार सिमा हिसाबै जोंनि बेयाव जिथु भुटानिसफोर दं बिथांमोननि ड्रेसखौ लानानैनो जों दिनै बे गराय साफारिखौ माने ड्रेस गाननानै लानो हानायनि मोनसे खाबुखौ बानायना होनाय जादों। बेयाव माने लेडिसनिफ्राय लानानै जेन्टस उन्दै उन्दै गथ' खुदियाफोरनिबो माने बेयाव गाननाय जोमनाय मोनगोन। दा बेबायदिनो बिथांमोना गाव गावनि माने जि माने समायना महर लानो थाखाय बे माने ड्रेसखौ गाननानै लानो हागोन आरो। শুভ সংবাদ নিজাকৈ বাইক এখন লম বুলি সপোন দেখা সকলোৰ বাবে লৈ আহিছো এটি সুখবৰ। হয়, আপোনালোকৰ সপোন পূৰণৰ বাবে লৈ অহা হৈছে এক সুবৰ্ণ সুযোগ। এই সুযোগ আগবঢ়াইছে কোকৰাঝাৰ জিলাৰ চেৰফাংগুৰিস্থিত ফুংখা এণ্টাৰপ্ৰাইজে, য'ত বাইক এখন নিজাকৈ লম বুলি ভাবি থকা সকলে অতি ৰেহাই সূতত বাজাজ কোম্পানীৰ নতুন নতুন মডেলৰ বাইক ক্ৰয় কৰাৰ সুযোগ গ্ৰহণ কৰিব পাৰিব। মনত ৰাখিব, অহা 31 আগষ্টৰ পৰা 2 ছেপ্টেম্বৰলৈ ফুংখা এণ্টাৰপ্ৰাইজত বাজাজ কোম্পানীৰ তৰফৰ পৰা আগবঢ়োৱা হৈছে এক বৃহৎ ঋণ মেলা। আপুনি মাথোন 10,000 টকা ডাউন পেমেণ্ট দিয়ক আৰু লৈ যাওক আপোনাৰ মন পচন্দৰ হেঁপাহৰ বাইকখন। লগতে সম্পূৰ্ণ বিনামূলীয়াকৈ এটা হেলমেট। কেৱল এয়াই নহয়, আপুনি আগতীয়াকৈ বুকিং কৰাৰ সুবিধাও লাভ কৰিব পাৰিব। তাৰোপৰি আপোনাৰ পুৰণি বাইক স্কুটি ইত্যাদি সলনি কৰি নতুন ক্ৰয় কৰিব পাৰিব। সেয়ে দেৰি নকৰিব, এই সুবৰ্ণ সুযোগৰ অধিকাৰী হৈ আপুনি আপোনাৰ হেঁপাহৰ বাইকখন ক্ৰয় কৰক। অধিক তথ্য জানিবৰ বাবে যোগাযোগ কৰক 9101547892। আনটো নম্বৰ হৈছে 6003817191। ধন্যবাদ।